नीट आनजादाव उथ्रिनो हानानै ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हादों मागथाइगाव गामिनि शिबलाल बसुमतारीनि फिसाज्ला ननिराज बसुमतारीया। ओनसोलनि गेजेरावनो गिबिसिन नीट आनजादाव उथ्रिसार जानो हानानै ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों गसाइगाव महकुमानि मागथाइगाव गामिनि थागिबि शिबलाल बसुमतारीनि फिसाज्ला ननिराज बसुमतारीया। फिसाज्लानि बेबायदि जाफुंसार जानायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों बिफा शिबलाल बसुमतारीजों लोगोसे नखरनि आरो गामिनि सोद्रोमाफोरा। खुलुमबाय बयनिसिमबो निउस मिडिया नायगिरिफोरनिसिम। आंनि गथ'आ नै दाख्लैसो नीटनि जे रिजाल्ट बे रिजाल्टआव क्वालिफाइड जादों 500 मार्क मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। जुदिव थांनाय सिगांनि माबायाव एग्जामा जुदिव केन्सेल जादोंब्लाबो उननि एग्जामाव गथ'आ रिजाल्टखौ मोजां खालामनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिफ्राय लोगोसे आंजों लोगोसे जोंनि बे मागथाइगाव गामिनि बे एरियानि रायजो राजाफ्राबो गोजोननायखौ फोरमायदों। बेनिफ्राय गथ'आ जाहाथे इयुन भबिष्यतआव मोजां सासे डक्टर जानानै आंनि नखरनि आरो बे एरियानि आरो जोंनि हारिनि थाखाय जाहाथे मोजां खामानि मावनो हायो बेखौ आं मिजिं थिदों आरो जेब्लायबो आङो आफा आनान गसाइनाव बिनि सायाव सोनारनाय दोनबाय। आंनि गथ'आ थांनाय गभर्नमेन्टनि बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे सुपार 50 जे स्किम बे स्किमाव एन्ट्रेन्स होनानै बियो क्वालिफाइड जादों आरो क्वालिफाइड जानानै बियो गुवाहाटी एलएन आव बियो कचिं लाहैदों। कचिं लानानै जोबोद खस्थ'यैब्लाबो कचिं सेन्टारा जोबोद स्ट्रिक्ट जोबोद मोजां। बेनि थाखाय गथ'आ मोजाङै मोजां नैबे नीटनि जे रिजाल्ट बे रिजाल्टखौ 500 मार्क लानानै मोजाङै पास खालामनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। गथ'आ जोबोद लेबार खालामदों, जोबोद नाजादों। आरो बेनिफ्राय गथ'आ हाइ स्कुलाव जारागुरि जिदनाल नार्जिनारि इंलिश मिडियाम स्कुलाव फरायनानै 87% लानानै पास खालामदोंमोन। आरो बिनि उनाव बाक्सा जिल्लानि बरमा पायनियार एकाडेमियाव फरायहैनानै हाई सेकेन्डारिखौ जोबोद मोजाङै पास खालामदों 91% लानानै। बियो बाक्सा जिल्लानिनो टपार जादोंमोन। दा बेबादिनो गथ'आ नैबे नीट आनजादावबो मोजाङै मोजां उथ्रिसारनायनि थाखाय जोंनि नखरनि आरो बाय बाहागि आरो जोंनि बे गामि ओनसोलनि गासैबो गोजोननाय मोनदों। बेखिनिखौनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बे मागथाइगावआव बे ननिराज बसुमतारीनि गिबिसिन माने नीटआव पास जानानै मेडिकेल फरायनो थांसिगोन बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। गामियाव बेनो गिबिसिन फरायनायावथ' बियो आगोलनिफ्रायनो मोजांमोन। आगोलनिफ्रायनो हयथ' रेंक 1 फ्राय मोनबोयोमोन नामा आं बेखौ खोनाबाय थादों। ओमफ्राय मेट्रिकआवबो मोजां पास खालामखादों बियो, मोजां पार्सेन्टेज लानानै। ओमफ्राय हायार सेकेन्डारियावबोथ' 91% लानानै बियो पास खालामदों। दा बे हिसाबै आसा खालामो बिनि पारफरमेन्सआ माने साबसिननिफ्राय साबसिन जालांगासिनो दं। आरो दा जेनाखि नीटआव 500 लानानै जेनाखि मोजां मोनसे पजिसन लानानै उथ्रिसारबाय, आसा खालामो बियो माने इयुनाव एमबिबिएसखौ मोजां नाम्बार लानानै साक्सेस जालांगोन। आरो गामियाबो बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों बयबो। आरो बेबादिनो जोंनि बे मागथाइगाव गामिया
बेनि प्रथम बे माने उथ्रिसारनायाव बयबो मोजां मोनदों।